हेल' सनाफोर गिबियावनो आं नोंसोरखौ नैबे दुखुथिया जानायजों नोंथांमोनखौ आं खनसे बरायनानै लाग्रोनाय जाबावबाय दे सनाफोर। दहाय फुङावबो आङो ब्लगखौ हगारखांनाय जाबाय, आं फिन खेबसे ब्लगखौ हगारफिनबावनाय जाबाय दे सनाफोर। दुखुनांथाव दे सनाफोर, आं नोंसोरजों शेयार खालामबाय थायो दे आङो जमि होननानै। आंनि जमि सैमाया मा जानानै थैखो, दा बेलासिनि टाइमाव हारसिङै थैनानै थाबाय। दहाय फुङावबो आंनि बिबोनां फौजि आरो बियायं थ्रिसाजों लोगोसे बेखौबो फुंनि पहराव नोंसोरखौ शेयार खालामफादोंमोन सनाफोर। आसरित मोनबाय जोङो, न' गोजौनि गोदान बिल्डिंआव बियो हारसिङै थानानै थैहैबाय सनाफोर। मा जानानै थैजों जों बुजिनो मोनला, बिनि थाखायनो जों न'खराव दा बयबो दुखु। मुलि मोनजानानै थैखो ना मा मोनजानानै थैखो जों होननो हाला, बिराद दुखु जाबाय बिनि थाखाय बयबो न'खराव। मानसिया जेरै मानसि थैबा न'खरा सिंखला जायो, बेबायदिनो जमिनि थैनायावबो जों दुखु जाबाय। सोरांबानो जमिया न'खरनि मानसिजों जेरावखि थाङा खिथु बयनिबो अननाय मोनो, बिनि थाखाय जानाय लोंनाय बयबो जमा खालामनानै दोनखायो। आंनि हौवायाथ' जेरावखि थाङा अबायबा गाव पार्टि जानानै फैब्लाबो माब्लाबाबो रावबो मोजाङै होआखैदां होननानै थाला मारिबाबो न'खौ खुलिनानै बियो जाग्राखौ होफैथारोमोन सनाफोर। दा मा खालामबावनो, आंनि जमिखौ ओरैबायदि दुखु नांबाय जमिनि थाखाय। न'खराव मोदै गबाय बयबो, मोदै गवाबाबो सोरनिबा गोसो सिङाव दुखु नांनानै थाबाय सनाफोर। दिनैनि दिनाव बे जमिनि सोमोन्दैनो आं फोरमायनो थाखाय बे नैथि ब्लगखौ खालामफिननाय जाबाय सनाफोर। नायलांदो जमिनि डेड बडिखौ जों मा खालामनानै जमिखौ अननाय सिबिनायजों खालामहरदों सनाफोर। थ' बिदिब्ला आं भिडिअखौ देखायलांदिनि दे सनाफोर, नोंसोरबो अननानै नायलांदोलाय। हारसिङैनो गोजौआव गाखोनानै थैफैदों जमिया। आंनि बियायं पार्थआसो नायसनफैदों, ओमफ्राय नङा नंबावदों आंनि फिसा हिन्जाव खोन्थाबा जोङो जमियालाय मानो थैनांगौ जाखो दहायसो मोजाङालाय होननानै, उनाव नायफैबा नंमारगौ। जमिखौ फैबाय आलो उजिहैफिनदों जमिया। दे जमिखौ बाहाय फमसै जोंहा। सान्थि सारबाय नै सान्थि। बयबो दुखु मोनबाय सनाफोर न'खरैनो। बिबाराव हरदो दे मालाया। फट'दो फट' एसे बिबारा थांदो जमि। मुलि मोनजाखो ना मा मोनजाखो, गावनि सिम्फु दङ। आलो गोजोनै न'खरखौ दुखु गालांजोब्बाय। गावनि सिम्फु जाबाय, ओरैनो होदो। न'खरैनो हाजासे दुखु मोनबाय जमिनि थाखाय। सोरांबानो जमिया जोंनि खामसालियावसो गेट मारिबाबो उन्दुखायो नै। गोदै गोबाब जानांदो, नोंनि थाखाय ओंखाम बाहागा थाखायोमोन। हराव फैबाबो आंनि मालिकआ दर खेंनानै थाला खेंनानैबाबो नोंनो ओंखाम होफैयोमोन, दरसायाव जानानै फैबाबो। आंहाबो होआखै। जमि दै लोंलांदो, नै दै लोंलांदो आमिनि। दिनैनिफ्राय गैला जमि, नोंखौ भिडिअ'आव बिराद शेयार खालामफायोमोन आङो नोंनि नाम लानानै। गैला दिनैनिफ्राय नुला। मानसिखौ जेरै दुखु मोननाय बेखौबो बिदि मोनबाय दे रायजोफोर। बिमा रानियाबो नै खाथियाव नायफैबावबाय, बेनो बिमाया।
रानि ओरै फै रानि फै फै मोनाखै लावग' जुमि थैनायखौ फाथुआलाय गाबनो ओंखारजोब्बाय ना दहायनो थरखांबायानोसै सनाफोर बिमायाबो नांगौलायसिबाय रानि उल्था मोखां जानासो थाबाय नै रानियाबो फैदो रानि आयै फिसालाय नै फमनाय खाथियाव थाफैबावबाय बिमाया बायदि बिसोरबो दुखु दङ बिमाया बेलाथि मालायनाव थायै थायै उनाव जोंनावसो साफिनानै थाफैदों रानि नोंना गैलाना जुमिया फिसाजोआ फिसालाया